Rangni binimoya jaga omahai niu khajak tongo. Bar-bar o jaga o jotobar niu khai. Jotobar or je helper worker on niu gung totobar no jaga kelingkarengo totobar no jaga o 2 number babengo. Rangni binimoya jaga omahai niu khajak tongo. जोङो माने जास्टिस नांगौ जोङो माने बाके फाइगा दिनै जागा जों जुट सरिक जोङो ताबुने बर्तमान बीजेपी आईपीएफ ति तिब्रामा थानि जुट सरिक ङै जों आईपीएफ तेरक दिनै सरकार दं दिफानो जोङो जागा डेपुटेशन मा फायो बारे बार जोङो जागा थांनाय बिगत दिनाव कुनु खना 1-2 बोसोर आगे जतबार ना ओ जागाव दिनै हेल्पार वार्कार जतबार निउ खाय ततबार न जोङो जागा अमाहायके जों डेपुटेशन मा फायो ताम कारणे अमाहाय मइ दंबा बार बार ओ जागा जों फायो माने कुनु सल्युशन जों मानिया रांनि बिनिमये ओ जागा 2 नम्बर बाबे निउ खायजाक दं अबनो जों अरनि रायमाबेलिनि एमएलए गारनो गंगानगरनि एमडीसी जों बरं खानायाबो जवाब सानो बरक इमिडिएटली फायो अमनो जदि जों तीन बसकां फाय सुराहा खायफायासो पर्यन्त जों ओ अफिस तो तालारि तनिनाय ताय गासा कमा सावो जर बुट सिनि इन्टारभिउ बुट जों खाजाकमान नुखा कमिटि खाजाक जागो जागा अर जदि सच्चभाबे जदि निउ खायना काउ गांकाय बरक इन्टारभिउनि माध्यमे जारा मार्क बेसि मानाय बरक सिंना नांमानि ताम कारणे बाहायन जया आंताव एरियानि बरकमो बरनि गाइडलाइन सुजाक दङ अंगनारि जे जागाव जे पारानि बरक ओ पारानि बरक स जागाव निने सुजुग माना नांगौ बा चाकरि माना नांगौ अमा हायताबुक जों बर्तमान नुकजा गया कायसा निने एलाकाव मंगाय पंचायतनि बायरिनि बरक फाय तय फैजामान नुगो पारानि बायरिनि बरक जों फाय तय फैजामान नुगो अमनो इमिडिएटली स्टप खायना आंथों अम जत दिन पर्यन्त काहामके सच्चभाबे जदि नियोगनि आसा पर्यन्त ताय इन्टारभिउ बुटनि जे मार्क बेसि माननाय जों जे गाइडलाइन नुगमान अमन मतेखनो बर अ जागा सुजुग मानाने कक जारा मार्क बेसि माननाय रक इन्टारभिउ बुट जारा मार्क बेसि माननाय रक बरन माननाने कक जों अमन ताबुं नायो अर जा इन्टारभिउ बुट जारा मार्क बेसि माननाय रक बुसुक बाहाके मानखा ताबुक जारा नियोगनाय रक बर बुसुक मानखा जों अमन तारातारि जों न्यायनायो अब जत दिन जों अमन जे फाइल जिने ओरिजिनल फाइल अ जागा जे अरनि कमिटि रक बर पुटआप खायै निने हाई लेभेल जेटा रहमानि अ फाइल न जों मायानसो पर्यन्त अ रेजिस्टार न जों मानियासो पर्यन्त जों अ अफिस न जों खुलग गया और जों दिनै निसिमिना अब अनिर्दिष्ट कालनि बागै जत दिन समाधान आसा पर्यन्त जों सिडिपि अफिस न जों ताला खुलग गया हामबाय जतन